सोरनिबा बायदिसिना कमेन्ट बक्सआव हाबनानै सोरबा धमकी होनाय सोरबा माबा होनाय बे सोलिया रावनिबो धमकिया सोलिया आं हले गोरा बुंखागोन नों आंखौ माबा माबि धमकी होनाय बिटिसिनि आउट खालामनाय सोर बिटिसिनि आउट खालामग्रा धमकी होग्रालाय सोर नोंलाय सोर बहानि बेसेबां बोसोरथो मा नांबुनायब्रा आंबो नोंसोर बायदि नांबुग्रासो आंबो मोनथिबाय सोर नोंसोरलाय बहानि धमकी होग्रा सोरखौ धमकी होदों लाब गैया धमकी होनानै दालि ओंखाम मोनजागोन सिदाखा दिनैनि धमकिया सोलिया रावनिबो धमकिया सोलिया आं हले बुंखागोन नोंनि धमकी सोरनिबा धमकी गैया गिग्राबो नङा आंबो बिदि मानसि नंखाया मोनथिबाय एला पेसा मानसि नङा आंबो सोरखौबा धमकी होनो सोरखौबा बुथारनो ओइ बाबु बेखौ दा खालाम आं हले बुंगोन आं बे मानसिनि सायाव एफआइआर होगोन आरो बिखौ गोगोमनो खस्थ'बो होगोन आं एफआइआर होगोन आं बिनि सायाव जाय मानसिया आंनि सायाव गाज्रि रोखोम धमकी होदों ओइ सोलिया आं बुङो रावनिबो धमकीखौ गिग्रा मानसि नङा आंबो नोंनि जायाखै नों आंखौ धमकी होनो नों आंनो संनानै होआखै आंखौ धमकी होनो नों आंनो खुरना होआखै नों आंखौ धमकी होनो सोर नों एसटि आंबो एसटिलै एसटिनि बेसेबां सिन्था खालामोलै नोंसोरलाय बै समावलाय मानो बुङाखैमोन हाग्रामाया बै समावनो होना दोनदों बै समाव मानो गाबख्रावाखैमोन दा अलखद सम जादों दा हाय होनबाबोथ' जानाय नङाना नंगौ नोंसोर बायदि जोंबो एसटिनि थाखाय गाबख्रावदों जोंबो दुखु मोनदों मोनथिबाय पेसाव फैनानै सोरखौबा धमकी होनानै लाब गैयालै आं हले खुला बुंगोन जों बेफोरबायदिखौ बहुद मोनबोबाय धमकियाखौ नोंखौ गावगोननो देगोननो बहुद मोनदों दाबो जोबा जोङो आनखि गथ' गथायखौ लालायनानै धमकी होबावो मोनथिबाय एथ'राब निहादाव थांनो नाङा सोरनिबा गथ'खौ लाना मिडियानि फिसाज्लाखौ दाखालि धमकी होनानै दिनै कर्ट गानांदों थाना गाफैनो गोनां जादों एफाराब गिदिर हाइ प्रफाइल मोन बियो दिनैहाय टाइम ओइटनि NKTVनि सासे रिपर्टारखौ फिसाज्लाखौ धमकी होदोंमोन बायदि रोखोमै बेफोरबायदि सोलिया बिदि धमकिया सोलिया दै आं हले बुंखायो खुलाखुलि मोनथिबाय खुलाखुलि बाथ्रा बुं बिदि नोंनि गथ'खौ सिथारगोन माबागोन बे धमकिया गैया सोलिया आं दाबो बुङो आरो सोरबा आन्दलन खालामनो थिनग्राफ्रा बेफोरबायदि सोरनिबा गथ'खौ धमकी होनाय सोरनिबा बिसिखौ लाना धमकी होनाय सोरखौबा गारियाव बुथारगोन सिथारगोन आं दाबो बुंगोन सोलिया बिदिया जाया नोंनि धमकीखौ गिग्रा नैबे बे जिउ जोबलांनो हागौ मोनथिबाय दाबो बोरायाखै 18 बोसोरनि बैसोआ दाबो थैया गरम आंबो थैया गरम नोंसोरबायदि थै गरम मोनथिबाय नोंसोरबायदि थै गरम दाबो जायनि जाहोनाव बै समाव गोबां बाथ्रा बुंबोदों दाबो थै गरम आङो नोंसोरनि धमकिया सोलिया मोनथिबाय खामानि होआ आं बै मानसिखौ आङो जेलाव सोगोन एफआइआर होगोन आं बिनि सायाव जेबो खोथा गैया गाबोन समफोरनि गेजेराव बियो थाङाबा नाय रावनिबो धमकिया सोलियालै हाइ प्रफाइला दिनै सासे मिडियानि रिपर्टारखौ हमनानै ला आं उनजों थांनानै गारिया नोंनि फिसाज्लाखौ माबा मोनसे सोरनिबा गारिया सौदावना थांबाय नों सोरखौ केस होगोन इनडाइरेक्टलि बेखौ फिसाज्लाखौ सौथारगोननि धमकी होलायदों दिनै बे हाइ प्रफाइला बेसेबांबा गिदिर गोजौ थाखोनि मानसि थाखा फैसा एभेलेबेल गोनां मानसि बियो थानायाव फैनांदों रिपर्टारनि पावारखौ नाय बैसोर रिपर्टारफोरनि पावारखौ नायोमोन NKTVनि रिपर्टारनिखौ बावहाय गासैबो जमा जानानै बिसोर दिनै एफआइआर होनानै मा फैनांदों बहाबा दिनै केस होनानै दोनगोन बेफोरबायदि धमकिया सोलियालै रावनिबो धमकिया गिग्रा मानसि नङालै नैबे रावखौबो गिग्राबो नङा माबो नङा थैगोन सानसे थैखागोन जोङो मोनथिबाय नोंनि बे चक्लेट जानानै ललिपप जानानै धमकी होग्रा धोद जाम्बाफोर